Hey guys, so welcome back to my channel. To नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। तो नै बहुत गोबावनि उनाव दिनै भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। तो भिडिअआनो जाहैबाय नै माने जोंहानि आइया माने मेलेरिया टाइफाइड बेमाराव माने गोलैना दं आरोना। तो एसे एनै माने खामानिफोरखौ मावनो गोनां जादों आरोना। तो बहुत एकदमबारे सिरियास जादों आरोना। तो ओमफ्राय एसे एनै सेलाइन लानानै माने एसे मोजां जादों आरोना। सेलाइन माने टाइफाइडनि बिजि लानानै आरोना। तो भिडिअ होयिया गोबावानो जाथारबाय आरोना। तो गाहामबो नाङा देलाय जेनेबा इदि आरो बेमारि जेनेबा सासे बेमार जाना दङ आरो इथिं आरो भिडिअ खालामबाय थाना माने बोरै जानो आरोना। तो बेनि थाखाय माने भिडिअ बानायनोबो बोरैबा नाङा आरोना। तो एकदमबारे सिरियास जानानै दङमोन आरोना। टाइफाइडनि माने बिजि लानायफोरा एसे दुरबल जायो नालाय। तो ओंखाम जानो हायाखै आरोना। दुरबल एकदमबारे ओंखाम जानो हाया खहाबा आरोना। एकदमबारे माने बिमाया एकदम माने हामलांजोब्बाय आरोना, हामदों आरोना। तो ओमफ्राय आइयाथ' माने दै दांनो हाया आरोना। माने गुसु नालाय गुसु माने माने दैफोरखौ दांनो हाया आरोना। तो एसे बै साननैसोआव माने आङो माने खामानिफोरखौ एसे मावनाय जादों आरोना। तो बिदिनो आरोना थायो इदिनो खामानि मावना फुङाव बिदिनो आरोना माने मबाइलखौ बारा दांनो मोनाखै आरोना। तो खामानियावनो बेस्थ' जानानै दङ आरोना, दोंथ'यो। तो भिडिअफोराबो माने टाइम मथे टाइम होनो हायाखै आरोना एकदमबारे बिदि आरोना। तो जायबाबो बिमाखौ माने अनगोन आरोना। माने बिदि बेमाराव गोलैना थाबा आरो बोरैबा नाङोना। तो बिमाफोरा लोमजाबा माबोरै मोनो गोसोखौ तो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना। तो बिमा नङाब्ला जेबोआनो आंनिया खामानिया जाया होननाय बायदि आरोना आंनिया। तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों तो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो आरोना। तो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय। जल्दी ठीक हो जाना। सिङाव माबा होना ला। गाहेर दै बिजियानो